हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन। ओमफ्राय मादैया नै दाउ गांखं लाबोनानै सारायाव मोनजासे रुनानै ओमफ्राय आरो सारायावनो द्राय सावनाय हांनाय खालामनानै ओंखाम सोमनानै जानो नागिरदों लोगोफोर। ओमफ्राय सनाफोर जेबो गैया ओंख्रिया बे ओंखाम सोमनायजों जागोन। सामब्राम गुफुर सामब्राम गोजा बानलु गोथां सिफ्लेनानै लाबाय ओमफ्राय बेजोंनो गोथाव जानोसै आरो मादैया दिनैबो लागाव दाउ सावनायजों ओमफ्राय ओंखाम सोमनायजों ओरैबायदि गोथाव जाखायो सनाफोर। सामब्राम गुफुरबो दं बाहाय। बै दुन्दिया दौसो थानांगौ बिफानो नांला सामब्राम गुफुर। आंनाथ' बोराया जि सोमनानै जानायखौल' मोजां मोनो। सोमनानै जानोल' लोगो लाबाय थायो ओमफ्राय आंसो आहा गोथाव गोथाव जाखानोसै सोमनानै लोगोफोर। मालाबा मालाबा बिदिबो जानांगौ आमाय थुखलनि। सनाफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो बिदिब्ला अननानै दिनै बे जोबजासिम नायलांबानो जाबाय। मादैखौ अननानै जानायनि सुरु खालामसै ने। मजा बेफ्राव दोरलाबाय थानाङालै। दैया खम जादों। बरिया गोथावानो मन'लांनो बालायो सनाफोर। आलु बाथोन थाबावनांगौमोन ओमफ्राय आं आलु बाथोनखौ रुवासै। दाउजोंनो संनाय जानो होननानै बानायबाय। ना सिथाबथानाय एबा दाउआनो थाबथादोलाय आरो। एक्सुवेलि सनाफोर प्रमान आं दखानावनो जाना फैदोंना मोननै न'आव सफैसान्दिनि माला माला सागाखौ पात्तायानो गैया। मोनायाव 2 घन्टा खरै लोंबावनांगौमोन ना बावनानै लोंनो बावदों। अखानायैबो गैबावला। होमबाबो जाबाय आरो आंनो संख्रि एसे नांबावगौलै। Maka nangla coba
नोंनाव बारा दाखोदों आंनोसो लादोंमोन आं बे संख्रिखौ नोंसो ओरै लादों थोरसिया सोलायना दों बोरायजों आंहाबाथाय गाले गैला बानलुआ गोसाथार मोनसे दंबावो जोंहा बेदरखौ जायोबा दाउ बेदरखौ जाबा मोदोम जाया खालि गांखं उन्दैफ्राबो गांखंखौल' जायो मोदोमलायखादों सावनाय बायदि गुमा गोथावसो मोदोमदों एवनायावनो रुनायावनो मोजां रुखाबाय ओमफ्राय हांबाय आरो साराय गुदुङावसो हांदों ओंखाम सोमनानै जानायनि मजायानो बेलेग लोगोफोर बिराद गोथाव मोनजायो गोदो जों उन्दै उन्दैबा आसु ओंखाम मोनजायोमोन आसु ओंखाम सोमनायजों खांख्राइ बाथोनजों बिराद गोथाव जायोमोन दानि मानसिफ्राथ' आसु ओंखामखौ नुफेरला मोनथिफेरा मा आसुसो होनो मोदोमलायदों दाउ बेदरा सनाफोर ख्रेम ख्रेम हांदों लोगोफोर नोंसोर आंनि दखानखौ बयबो सोंहरो अबेथिं होननानै नैबे मेन रडथार आंना दखाना नैबे मिथिबाय ओरै थांबाय बासुगाव क'क्राझार रड बे जाहैबाय ब्रह्म कमप्लेक्सनि नैबेलाय थाबायबा माने थाबायबायनो ओरै हाबबाय आंनि दखान मोनबाय दख'ना लांबायो आंनि लोगो सासे फैदों ओमफ्राय आंखौसो नायनो होनना फैदोंनो मबाइलाव नुबाय थानानै ओमफ्राय दा आंजों रायजानानै दख'ना नायबाय आरो दख'ना लांसैनो सिबाय अन्थाव बाथावनो रायजानानै
มาคนข้ามาคนเดิม เลย อายุแต่ดิบันพี่มาคนเดิม มึงอยากพ้นคนดึงมันทั่วเลย มีเรื่องอะไรบิกิระ ไอ้เอ้ยใบดูโซน่าเกาดังสุนทรีนึงอ่างเนมาเลยวิดีโอคือ ไม่ต้องค่ะ นั่นแหละที่แท้พวกเขาว่าที่จาริงอายุสิเนยสิก็ได้เดบิทะเลระจังนะมึงสิก็บีรักก็ได้เวทะเลระนึงก็จึงหาก็ได้บีบัวสักครั้งมาเหมือนนะจิ๋วเชี่ยวเวลานั้นทางเดินบีทะเลฟังกว้างก็นังเอาเนอะจ้าดูไทยโซน่าคนไทยจ้ะใครชาเด้ดูดังอ่างเดือดขึ้นไปไหนก็ทักที่เขาสับปะรดก็เหมือนใบนั่นไล่จานเจ๊จานนั่นเดียวดีรักก็ได้ ยี่สิบใบบีเขาทำเนี่ยมันจะที่จะรู้ได้เลย ก็เท่าดีรักก็เท่าป่ะก็เท่านะก็เท่าเบทาเลเขาเราพวกมันจะละแบบสองเลยยาในเบทาเลระมัน คนสักอะไรเยอะถ้าเชียร์ คนสักก็เท่าคือแบบดูก็เท่าพอ แต่มุสลิมว่า มัน ทำไมเบี้ยทำไม่ทันทำไปหลัง โอ้ยก็ลาไปตั้งเนืองเนี่ยดีทำจนนาเปลี่ยโอ้ยก็คือไปไล่ถัดถึงซาได้เชี่ยซาได้ไปด้วย กระดานน้ำมาแบบกระดาน มาเถอะบิดิสูออนไลน์นั่นจ้านังกูตาออนไลน์ในนี่บิดิอาบิสบางก็เท่า Kalau mau tinggal na, kau ni kau sandal ni, kau semua labai sih. ทาเลจากข้างในบาร์โกยจานเซ่นนทว่าถ้าบิทำจะจีมาจังหลาน้ำพิษดอกโกย